हाय लोगोफोर गुड इभिनिं गासिनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो दा सानैसो एसे मोजाङै दंथ'यो आरोना दिनै आङो फिन खनसे आङो जेब्ला आङो जितुनाखि 2012 जाबायमोन नामा बे समाव माने आङो जितुनाखि ना कम्पानि जितुनाखि गोबाङानो मिथियो गोबाङानो मावफेरबाय ना कम्पानि नङा होमबा नानि कम्पानियाव जितुनाखि आङो खामानि मावफैयोमोन अब्ला नाथुर नानि कम्पानिमोन आरोना बे नाथुर नानि कम्पानियाव आङो जेब्ला जइन जायो अब्ला बेफोरबायदिनो आङो खामानि मावनो मोनदोंमोन बे समाव आङो गिबि खेब आङो 2012 आव खामानि मावनो फैयोब्ला मथथे सामथिं सेलारिया बारा नङामोन 2800 बा 3000 आरोना बेफोरबायदिमोन बेबायदि समावनो आं खामानि मावनो फैदोंमोन बेफोरबायदिनि खामानि मावनो फैनायनि नुथाय दान्दिसे सम आङो नोंथांमोननो भिडिअ क्लिप्स दिन्थिगोन दिनैनि भिडिअनि गेजेरजों आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांगोन सिगाङाव जेरैबायदि आंखौ मोजां मोनग्रा बिथांमोना नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामदोंमोन नङा होमबा बेफोरबायदिनो दिनैनि भिडिअखौबो नोंथांमोना सेम बेफोरबायदिनो खालामबानो जाबाय बेजों लोगोसेनो सोरबाफोर गोदानै आंनि चेनेलाव हाबफैयोबा निस्सय प्लिज अननानै आंखौबो एसे सापर्ट खालामदो जाहाथे आंबो गुबुनफोरबायदि दावगानो हायो आं बांद्राय बखिबाय थाला दायो आं डाइरेक्टलि आङो भिडिअखौ आं दिन्थिना होदिनि नोंथांमोना सोरबाफोर गोबाङानो ना कम्पानि होनना बुङोब्ला नुफेरैबो दङ आरो मावफेरनो मोननाय नुफेरनायबो दङ गोबां नङा होमबा बेनिखायनो माने आङो नुफेरैफोरनि थाखाय माने जास्ट आङो भिडिअ क्लिप्सखौ आं एसे दिन्थिनो नागिरदों जितुनाखि जोङो खामानियाव जइन जाखांनानै एन्ट्रि जायो जितुनाखि डिउटियाव हाबो अब्ला जोङो हाबनाय समाव माबोरै नियम खान्थि खालामनानै हाबनाय जायो आरो माबोरै सोलियो आरो माबोरै खामानिया आरो माबोरै खालामनानै मा रोखोमै गुबुनाव सेल खालामो आरोना जितुनाखि प्रडाक्टफोरखौ बेफोरखौनो आं एसे दिन्थिलांगोन नोंथांमोना प्लिज अननानै जोबजासिम नायलांदो आरोना थुदो बिदिब्ला आं बांद्राय बखियालासिनो भिडिअखौ दिन्थिलांबाय थादोनि आरोना थुदो गिबियावनो जोङो इउनिफर्म गानै जोमै बेफोरबायदि सिङाव हाबो डिउटियाव जेब्ला हाबो अब्ला बेफोरबायदि दैयाव गासोमना थांनांगौ हेन्ड वास खालामनानै बेफोरबायदिनो नैबेफोर जाबाय जितुनाखि माल नाफोरखौ गारिनिफ्राय लडिं खालामनानै नैफोरबायदि बेयाव आइकिउब होनो जितुनाखि आइकिउबाव माने बेफोरबायदि खालामो लुनानै होयो बेनिफ्राय नैफोरबायदि बेयाव ग्रेडिं खालामो पिलिं खालामदों किसुमाना नैयाव पिलिं खालामदों बिसोरो पिलिं खालामदों माने क्लिन खालामदों आरोना उदै सिङाव जितुनाखि नाफोरनि खिफोर थायो बेफोरखौबो गारो ओमफ्राय जितुनाखि नैबेयाव दायो पिलिं खालामाखै बिसोर ग्रेडिं खालामदों ओमफ्राय नै बिथिंजाय नुनो हादों नोंथांमोना जायखिजाया नुथायफोरखौ नोंथांमोना नोजोर बोनानै नाय मा मावदों मा मावाखै थिग बेफोरबायदिनो मावो आरोना खामानिखौ ना कम्पानियाव जितुनाखि नैबे जाबाय नाथुर नानि कम्पानि आरोना नाथुर नानि कम्पानि बियो दा आं दिन्थिबाय थानाया नोंथांमोननो नैफोरबायदि बेयाव मा खालामदों जितुनाखि संख्रि बायदिसिना होनानै बेयाव गलायो आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय जिरखोन्दा पिलिं खालामखानाय क्लिनिं आरोना बेखौ माने दायो आइकिउबाव होदों बेजों हाबलांखांनानै गुबुन फारसेखै माने बियो मोनहैगोन आरोना माने हाफ बयल जायो मोनो माने हाफ बयल जायो आरोना बेफोरबायदिनो ओंखारबोगासिनो दं बिथिंजाय सिगांनिफ्राय लुना हरदोंमोन ओमफ्राय दायो नै बिथिंजायनिफ्राय फैदों ओमफ्राय नैबेयाव बेखिनिया थांखांनानै नैबेखिनियाव दायो मा होनो बेखौ फ्रिजाराव सोदों जितुनाखि फ्रिजार होनना बुङो जोङो बेयाव फ्रिजाराव जायखिजाया लड खालामबाय ओमफ्राय बेखौ माने सोनानै दोनसिगोन 2 घन्टासो बिनि उनाव नै दायो अलरेडि दिहुनदों बे दिहुननायनि नुथायखौ दायो नुनो मोन्दों ओमफ्राय नै बिथिंजाय फिन खनसे आरो नै पेकिंनि नुथाय नुनो मोन्दों नोंथांमोना पेकिं खालामदों पेकिं खालामनानै नैबेयाव गारनानै हरो जाहाथे मायबाफोर गाजोल गुजोल बायदिसिनाफोर थायोब्ला बेयाव माने मेसिनाव शब्द होयो एबा आवाज होयो ओमफ्राय दायो पेकिं खालामदों बेयाव दायो पेकिं खालामनानै नैफोरबायदि दिखांबाय लडिं होबाय दायो लडिं होखांनानै नैफोरबायदि लडिंखौ क्लस खालामबाय क्लस खालामखांनानै गुबुन देशआव बेफोरबायदिनो फाथायहरबाय आरोना